Hello everyone, welcome to my YouTube channel. Nah, ini जोङो music video मोनसे बानायनो नागिरदों. So, ready जाजोब्बाय, get up जाबाय. दायो जोङो दा shooting आव थांगोन. नाय, भिडिअखौ नायलांबाय था. बेयाव गासैबो दङ. बे जाबाय डाइरेक्टर, कैमरामैन सब. आरो बिदिनो मिडल चन्द्र क्रिएशननि अनार आरो बिलिफां कैमरामैन बिदिनो एक्ट्रेस दं आरो नै दिबिकन भिडिअखौ लास्टआव लासै स' गाइस नै दायो सेकेन्ड शुट लागासिनो दिबिकन रेडि जागासिनो कैमरामैन मुवा guys ini shoot lagan Rimal Mandirau. So guys mabaidi jayo unaw bumbana जाबाय गिटारबो लाखादो आरो बेयाव बेरायनो फैदो मानसिफोर नाय नै ड्रेस गाननानै फैदो सिख्लाफोरा मोसानो मेंजोब्बाय जाबाबो जायाबाबो एसे खालामना नायदो भिडिअ मिउजिक भिडिअ शुटिं एसे ओंखामफोरखौ एसे खम जानायखायसो हामनाय नुदों मानसिखौबा सिख्लाफोराबो एसे फट' थिखांगासिनो बेयाव नै थान्दैया बिथाङा फैफादो जोंदो शुटिं आनन्दनि शुटिं मिउजिक भिडिअ लोगोफोर नायनो दाबाव सप्ता मोनसेनि उनाव फैगोन ना नायनोसै बेसानि सप्ता मोनसेनि उनाव रिलिज होगोन लोगोफोर बाय बिथिं दोङो मौसुमि एक्ट्रिसा डिरेक्टरा एसे लकेसन नायगासिनो जोंना बै थांगासिनो लकेसनखौ नायनो थाखाय डिरेक्टरा जाबाय LPO लाभलि प्रफेसनेल इउनिभारसिटि जालन्धराव फरायगासिनो बे लाइनावनो नायनोसै बोरै जायो बेयाव नाबो नुयो नाय नाफोरखौ नुदोंना आं मोजां नुवाखै माने केमेरा खालामनायाव बाट बेयाव ना दोङो बेनो नाफोरा आदार होबाथाय माने बहुत ओंखारो आरो ना नाफोरा बेयाव खासियावबो ओंखारो बाट दायो नुवाखै खासियावखौ बहुत मोजां नुदों भिउखौ बेनो जाबाय हिरिम्बा मन्दिर बहुत मोजां स' बिउटिफुल प्लेस व्हाट ए व्यू गाइस I have no charger. Sudah जोब्बाय दिनै बेसेयावनो कमप्लिट जाजोब्बाय नाय हिरिम्बा गासिबो फैजोब्बाय जोबनायखाय नै गेटआव उनफैबाय जोङो हेलो केनेकुवा लागिला जी बहुत बढ़िया है बहुत गरम আৰু সকলোৱে আনন্দৰ ইউটিউব চেনেলটোক সাবস্ক্ৰাইব কৰিব লাইক কৰিব কমেন্ট কৰিব শেয়াৰ কৰিব কিয়নো নতুনকৈ এটা ভিডিঅ' আহি আছে প্ৰজেক্ট বড় এলবাম ৰিমলৰ গানত আনন্দই এক্টিং কৰি আছে খুব ধুনীয়া গান শুনি বহুতে ভাল লাগি আছে গতিকে সকলোৱে পাব কাৰণে শেয়াৰ কৰিব লাগিব সাবস্ক্ৰাইব কৰিব লাগিব সো প্লিজ সাপোর্ট আস गोजोंथों थैंक यू सानैसो दङ बिसोरो हेल्प खालामदोंमोन नै बिथाङा जाबाय थान्दै आरो बिथिं दङ दिबिकन स' माया बुंगोन नामा नोंसोरो जेबो बुंला सानैसो उनाव फैगासिनो नोंथांमोना नायनो दाबाव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय डाइरेक्टर ओमफ्राय कोरियोग्राफार डाइरेक्टर आरो केमेरामैन सब दे सिनेमेटोग्राफार